आंखौ दै गुदुंजों मानि सारो बुयो आरो सिखा रुवा लानानै आंखौ गामि गामि होसोयो। लोगोफोर मोनसे सोमोनांथाव गिख्रंथाव जाथाय माने भिडिअ भाइराल जागासिनो आरोना गोसारगासिनो माने सोमोनांथाव गिख्रंथाव आरोना सासे हौवासाया आरोना गावनि असे बिनानावखौ माने खर' दानस'नानै आखायाव लानानै बेरायबाय थानायखौ माने बेरायबाय थानाय जों भाइरेल भिडिअ नुनो मोनगासिनो आरोना जोबोर गिख्रंथाव सोमोनांथाव सोमजिदों आरोना बिदि होननानै। लोगोफोर गिबियावनो आंनि बे आरके ब्लग इउटुब चेनेलाव बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। स' दिनैनि भिडिअखौ नायलांदो नोंथांमोना जोबजासिम। हौवाया चेयारमेन हरामारा भिसिडिसिनि चेयारमेन बियो राजेश नाम हिनजाव गदाय लानानै फैबाय। लोगोफोर आरो मोनसे खोथा सासे भिसिडिसिनि सेक्रेटारि जानानै मोनसे लाजिनांथाव खोथा आरोना गावनि असे हिन्जाव थाखानानै माने मालाय सानै साथाम हिन्जाव लानो नागिरनाय आरोना लानानै फैनाय माने जोबोद लाजिनांथाव भिडिअ नुनो मोनदों। जोबोद लाजिनांथाव जागासिनो आरो गावनि हिन्जावनि सायाव नायनो थाङोबा जोबोद दुखुनांथाव आरोना हिन्जावनि थाखाय दुखुनांथाव हौवानि थाखाय आरो लाजिनांथाव होननानै लादो भिसिडिसिनि चेयारमेन बियो। बे हिन्जावनि थाखायनो आंखौ बिराद बुयोमोन आरो न'निफ्राय खारगौबा नायबाय थायोमोन आंखौ बिराद खास्ति खालामो आंखौ दै गुदुंजों मानि सारो बुयो आरो सिखा रुवा लानानै आंखौ गामि गामि होसोयो। मालाय हिन्जाव लाबोनो थाखाय निजेनि असे हिन्जावखौ सिगि सुगा हुमखि होनाय दानस'नो नागिरनाय बुनाय होसोनाय बेफोर माने मोजां जायाखै आरोना जोबोद बियो मोनसे मा होनगोन गाज्रि जादों आरोना चेयारमेन जानानै बिदि खालामनाङा आरोना भिसिडिसिनि चेयारमेन जानानै बे मोनसे जोबोद गाज्रि जादों मालाय हिन्जाव लाबोनो थाखाय गावनि हिन्जावखौ बिदि खालामनाया। स' नोंनि हिन्जावखौ जुदि नोंनि न'खराव मालाय हौवा खालामनो थाखाय नोंखौ बिदि सिगि सुगा हुमखिनो बुस्रु बुस्रा दानस'नो नागिरबा नोंथाङा मा खालामनांगोन एसे साननानै नाय। हिन्जावा बे लाबोनायल' नङा आरो दंबावो इहा सिगाङावबो जाखांबाय बियो बामोन खालावबो लानानै खारखांबाय बियो हिन्जावखौ थिख्लिटलनि हिन्जावा न'आव लाबोनो हाथारासै इयो। आरो मोनसे खोथा बुंबावदों मालाय हिन्जाव लाबोनो थाखाय गावनि हिन्जावनि सना रुपा फैसा थाखा धमखि लानाय बेफोर मोजां जायाखै। मा सानदों नोङो आरो बिदि खालामनानै नों गावनि हिन्जावखौ मा खालामनो सानदों? सोरबा खास्थि खालामदोंमोन इयो आंनि जि जुम सावना होजोबदो इयो आंनि बुस्थु एक'खौनो दोना इयो आरो बिमा बिफानिफ्राय फैसा दाबि लांनाय। लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच।